हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोननि बे यूट्यूब चैनलाव बयखौबो बरायना थाबाय आरोना गाइस। तो गोबावनि उनाव दिनैसो मोनफैलायबाय। तो बहुत गोबाव जाबायमोन आरोना 2 months 3 monthsआनो जाबायमोन भिडिअ हगारथारिया। तो फाइनाली दिनै भिडिअ बानायनो सानदों आरोना। तो नोंथांमोना अननानै सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय। जेबायदि सापर्ट खालामनाय आगोलाव बेबायदि सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरोना गाइस। तो आं एसे बिजि जाना दं दा खामानियावहाय, बेनि थाखायनो माने भिडिअ हगारथ'वाखै आरोना गाइस। तो गाइस जोङो दायो जेबो खालामा, दायोथ' देखायगोन। दाबो नै नायलांबाय थादो गाइस भिडिअखौ जोबजासिम। आरो चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना। दिनै बुंनाया एसे मादिबा जादों आरोना फार्स्ट टाइम। तो नायलांबाय थादो भिडिअखौ गाइस। तो दायो नै 9टा जाबायनो दाबो माबा निहिरा नै पुरा निहिर सोलिना दं। निहिर माबाबाय थादों। तो दायो खानाय सिननो थांनांगोन। खानायावनो फाग्ला बायदि जाजोब्बाय, आगोल हजायगोन। तो हाथाय हुना लागोन दा ब्रास माजिनानै। तो ब्रासआबो नै बायबाय दाखालै। बिदिनो गाइस हाथाय माजिनानै हाथाय। तो दायो थांगोन गाइस, बिथिंनो खानाय सिननो थांनोसै। तो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। दायोथिं बेक साइड गस्ला सुना होदोंमोन, जेकेटफोरा मा जाजोबनानै दं दानाखै गिसि। दायो थांसै खानाय सिननो। दाबो सिखाराखै बिसोरो, 9टा 10टायानो जालायबाय, रावबो सिखारखाया दायो। जोंनि रुमा बायथिं उन्दुजोबना दं। जेसिबि हटेलनि बेक साइड गाइस। ओमफ्राय रुमफोरा बरिया निहिर खोना दं। थांबाय थादो दा हारसिंनो खानाय सिननो गाइस। नै जागाफ्रा माबोरै, गारि पार्किं होननाय बे दिनै हटेला रेस्टुरेन्ट। बे फुलफोरा बारबा बरिया नुगोन गाइस दिनै। तो गाइस दायो ओंखारबाय नै ओइनो खारख'वाया बायथिं नै थांबाय थादो हारसिं। साइकेल लाना थांदो गाइस, साइकेल लाना। बिदिनो बरा गारि फैदों मर्निंआव। तो साइकेल लाना लासै थांगासिनो दं। बेसे गोजान गैया, 1 किल'मिटारल'सो गाइस। तो टार्निं मोनबानो मोनखायो। दा बरियासो थांसै, खानाय सिनना लायनोसै गाइस। थान्दा जेकेटबो गैया, जेकेट सुना होदों आं। ओइयावहाय माने गारि पाल्टायना दं आरोना, दायो नायफायगोन। खानाय सिनना फैखांबाय आरोना। तो ओमफ्राय जोंनि गारि गोलैना दं। पुरा पाल्टायखाना दंखायो। दायो थांसै, गोजांदों पुरा गोजांदों गाइस। दायो रुमाव थांफिनसै, पुरा गोजांदों आरोना। तो दानि गोजाङा दानि टुपि गानदोंमोन ना, दा खानाय सिनखांनानै गोजांनो हमबाय। दा थांसै रुमाव, खानाय माय सुख्रानानै उन्दुना थानोसै कम्बल जोमना। गाइस थांगासिनो दं रुमाव। गाइस जागाया माबायदि कमेन्ट खालामबानो जाबाय। दिनै रेस्टुरेन्टनि बाहारथिं गोलै आब्दुल पूरा जूम मारसी। हे अब्दुल फिर हाय कर दे, हाय मार दे। गाइस सिङाव थांसै। नै गाइस रुमनि खिथुथिं बे माने रेस्टुरेन्टनि खिथुथिं बिथिं रावबो हाबनो मोना आरोना, न' एन्ट्रि खाथिं। तो जोंनि थानाय आन्थाजों दिनै जाग्राफ्रा माबायदि कमेन्ट खालाम गाइस। तो सोरबा बेरायना फैनो हागोन, फैनो गोसोबा। ओमफ्राय रुम मिलायनि रुमाव थानो गोसोबा हागोन आरोना। सोरबा दावबायारिफ्रा रुम दंखायो, 20टा नामा रुम दं। खामानि मावगासिनो दं मानसिफ्रा। तो मर्निंआव सोरबा मावो, ओमफ्राय जों दायो 1टायाव हाबगोन। बे मोनफैबाय ओरैनो गाइस, बेनो सेकेन्ड रुमा जोंनि। तो गाइस नेक्स्ट दिनाव नोंथांखौ बरायलायबाय।
guys डिउटिनिफ्राय फैलायबाय जों दायो थ' दायो थांसै नाव जोबजासिम नायलांबाय जों भिडिअखौ फुरा गाइस मागो दमासि जानो थांगासिनो दङ दायो हा हेपि मागो थांगासिनो दा 3टासोआव थांगोन आरोना गाइस फुरा धामाका जाहैगोन दा गामियाव थांना थिंनो बल गेलेदों फुरा फिल्ड बे Sekarang saya sudah sini beda. Gosh. Udi. Guys, này thằng nó ready jakpai pura. Nào thằng chơi ở đây guys. Jadi nih. Tuh saya berahin naik gitu bang. Saya udah kain sih guys tentang udah. Tuh ntar video gue jelasin lo. Nah, lang pada mana guys? Oh, nah lang pada mana guys? Lah thằng kasih tahu tengah. Sini jaga ya. Guys, nih bang foto dikan oरैबायदि मजा जादों दा. आरो बिबारफोरा बारबा मजा नुगोन साफ्रानो ओइथिं कबि बाख्रि माबा खालामो ना बे रेस्टुरेन्टाव नांगौ जायो कबि दिनै दिनै गारि पार्किं फिटिं खालाय गाइस ओइनि बिबारबो बानायना दोनो ओइदिनो कबि पुरा फुल दंनो डिजाइन खालामजोबनो आरोना गाइस बे साइड बे नै गाइस बे रुम भाराफोरा बे रुम थानायनि मानसि दराबो आरोना पुरा मजा नाङो गाइस जागाखौ मजा ओइ बिमल जागा ओरैबायदि ना हेभि जागा गाइस हेभि बेरायनो ओइ वा हाय कर दे I like you my fish. Orang tu gitu na. Duty mana korot kami dia? Muas নহয়. Morning duty aislu. Oh. Itu jam. Wah, korot tu duty ready. Oh. Sewa আছে. Oh. আৰু কোন বিকি যাব? Like comment share কৰি দিব. share কৰিব খাৰখন নামত। খাৰখন নামত। বিকি যাব। বিকি এতিয়া কোন দিয়া যাব জানো? Sedih kan saya guys, oमफ्राय भिडिअखौ बेखौनो एन्ड खालामनांगोन आरोना दा ओमफ्राय गाबोन पार्ट 2 जालायगोन माने गाबोन पार्ट मोनसे बानायगोन आरोना गाइस हले मले जा इन्ट्रो जलि थ' इथिं फिल्ड दं आरोना गाइस दायो फिल्डआव खुदियाफोरनि गेलेनाय दं ओमफ्राय बल बाख्रि दं आरोना गाइस बिदिनो फिल्डआ एसे गेदेरानो दाख्लै दा इन्सटाग्रामाव फलोवार्स दङ बे नुदोंमोन आरोना दाख्लै बेयाव हाबा जादोंमोन ओरैबायदि गेदेर हाबा जादोंमोन बेयाव थ' दायो बेरायनोसै एसे दिनै खुदियाफोरनि गेलेनाय बायमल गाइस नै बिथिं आरो नार्सारि माने बेयावनो माबायो आरोना बे गासैबो बिबार होनाया बेनिफ्रायनो माबाजोबो फुरा मानसि दंजोबो बेयाव 100+ जागोन गाइस बेयाव खामानि मावनाय मानसिफोरा 100+ सानना नाय बिदिबा दिनै पुरा भिउ गाइस खारखावानि नामा खोन्ने खारखावा जायगानि नामा खारखावा आरोना रेस्टुरेन्ट खारखावा माबाया थाबा रेस्टुरेन्ट जागा नाय गाइस थ' गेट बन्द जाबाय आरोना थाब थांनाय जागोन ना दिनै बिनि उनाव गेट बन्द खालामबाय दायो थांसै जोंबो नाव ओंखाम जाखांनानै थ' गाइस दायो बागिचायाव थांसै थ' जोंनिनो मानसि गोजा दं आरोना बेयावबो जोंनि मानसि नङा बेयाव सासे दं जोंनि ओमफ्राय दायो बेयाव थांनि गाइस थ' बागिचाय जाथिखौ बागिचाय थ' बेयाव दायो थांनि कफिफोरखौ लोंनो बायो आरोना कफि ब्लेक कफि दङ लोंनो बायो बिदिनो Hello này. Nó đang chơi chơi đã, bé phá phai gần. Nó đang nấu ra có xin nè. Hả? Nó đang nấu ra có xin á? Hả? Nó đang nấu ra có xin á? Sao lười? Đây guys, mình phải coffee không có đấy. Coffee bên này biểu, trên này. Ya kan dah. Nega, kawan ni bener leader ni bosa. Tengok deh, hot pai na guys. Ih, nak leader ada ni ada zona dong ah.
रायनोसै जमा थांगोन जोङो गास बर' गोजा ओइ बिसोर कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ' बांद्रायबो मोजां जायासै बायदि मोनबाय आरोना गास थ' अननानै सापर्ट खालामबानो जाबाय एसे थ' गाबोन नेक्स्ट भिडिअ फायलायगोन आरो 15 तारिखनि 26 तारिख थ' बाय बाय गाइस